भिडिअ लाबोबावदों बे भिडिअआनो जाहैबाय जस्ट रिसेन्टलि आङो मोनसे श्लोकासनि मुद्रानि नामफोरखौ होदोंमोन आरोना दिनैहाय आङो बे मुद्राखौ बे जाय श्लोकासखौ आं होदोंमोन बे श्लोकासनि मुद्रानि नामजों लोगोसे बे मुद्राखौ मा मोसानायाव माब्रैहाय माबे समावहाय बे मुभमेन्टखौ बाहायनाय जायो आं दिनैयो बेखौ दिन्थिनो नागिरदों बे श्लोकासनि नामानो जादोंमोन असयुक्त हस्ते दा श्लोकासखौ आङो होदोंमोन बे श्लोकासनि नामानो जाहैबाय असयुक्त हस्ते बे श्लोकासनि नामानो जाहैबाय असयुक्त हस्ते आरोना बे दानिया फैदो नायनोसै माबायदि बबे मिनिङा माबेहाव मा समावहाय बाहायनाय जायो माबेखौ मोसाबा माबे समाव बे मुद्राखौ दिन्थिनाय जायो फार्स्टआवनो दङमोन पताका हस्ते बेखौ होनो पताका हस्ते बे पताका हस्तेखौ मायाव बाहायनाय जायो बेखौ खिन्थानो पताका बे पताका हस्तेजों जोङो जेब्ला जोङो हमना ला सोरखौबा माबा मोनसे मा खालामगोन बा थाथ' बेयाव जों बेफोरबायदि मुद्राखौ बे पताका हस्तेखौ बाहायनाय जायो थाथ' बेयावबो जों बे पताका हस्तेखौ बाहायगोन बा मना खालामगोन बेफोरबायदियाव जोङो बे पताका हस्ते मुद्राखौ जोङो बाहायनाय जायो आरो बेखौ थाथ' बेयावबो जों बे हस्तेखौ जों बाहायनाय जागोन बा सोरखौबा हमना ला सोरबा मायावबा जेनेबा हमना ला देरहानानै फैदों माबा मोनसे मोजां खामानि मावबोनानै फैदों बियो बा हेपि आरोना बेखौ जों विश खालामगोन ओमफ्राय माबायदि खालामगोन वाह जोबोद मोजां बेफोरबायदि आरोना बेफोरबायदि बेनि उनावहाय नेक्स्टआ फैबाय पताकानि उनाव नेक्स्ट फैबाय त्रिपताक बेखौ त्रिपताक होननानै बुङो बे त्रिपताकखौ जों मायाव बाहायगोन बिन्दि लागायनाय एक्चुअली नै दासो गोसोखांबावबाय थालांदों पताका हस्तेखौ जों मिरर हिसाबैबो बाहायो आयना हिसाबैबो जों बाहायो जेब्ला त्रिपताक बेफोरबायदि आरोना समायना काजल थुयो बा लाइजाम लिरनाय बेयावबो जों बे त्रिपताक हस्तेखौ बाहायो बेयावबो त्रिपताक हस्तेखौ जों बाहायनाय जागोन आरोना हमना ला बिफांनि दालाय बेयावबो जों त्रिपताक हस्ते मुद्राखौ बाहायगोन हमना ला सोरबा राजानि मुकुट बेयावबो जों बे त्रिपताक हस्तेखौ बाहायगोन दानिया फैदो नेक्स्टआ जाहैबाय अर्धपताक बे हस्तेखौ अर्धपताक होननानै बुङो बेखौ जों मायाव बाहायो हमना ला बिलाइ गोरलैखौ दिन्थिनो थाखाय जों बेफोरबायदि बाहायगोन बा हमना ला अख्रां खोरोमनाय बेयावबो जोङो तीर बेयावबो जों बे हस्तेखौ बाहायगोन बा हमना ला केचिखौ जों माबायदि दिन्थिगोन बेफोरबायदि बे मुद्राजों दिन्थिगोन दानिया फैदो नेक्स्ट पताक त्रिपताक अर्धपताक कर्तरीमुख बे हस्तेखौ होनो कर्तरीमुख बे कर्तरीमुखखौ जों माबोरै बाहायो हमना ला सोरबा सानैनि गेजेराव भेदभाव गाज्रि मोनलायनाय बेखौ जों माबायदि बाहायगोन बेफोरबायदि बा हमना ला नि समायना मेगनखौ दिन्थिनो थाखाय बेफोरबायदि बा हमना ला माबा मोनसे राउन्डखौ नों दिन्थिनो थाखाय सार्कोलखौ बेयावबो जों बे हस्तेखौ बाहायगोन बा खानाय हेबनाय बेयावबो
बेफोरबायदि आरोना ओमफ्राय बिनि उनावहाय नेक्स्ट मुद्रा फैबाय कार्तानि मुख मयूर बेखौ होनो मयूर मयूर हस्ते मयूर मानेथ' पिकक बेखौ जों दावरायनि गांफोरखौ जों मादि दिन्थिगोन आरो बे हस्तजों दिन्थिगोन आरोना बेफोरबायदि बा हमना ला बिन्दि लागायनायावबो जों बेखौ बाहायनाय जायो तिलक लागायनाय बा हमना ला दै सास्रिनाय जेब्ला जों गोथार दै सास्रिनाय दिन्थियोना बेयाव माबायदि बेफोरबायदि बा हमना ला नोंनि खानायखौ जेथो सेफायनाय बेयावबो जों बे हस्तखौ बाहायनाय जायो आरोना नेक्स्टआव फैबाय अर्धचंद्र बेखौ होनो अर्धचंद्र जों बेखौ मायाव बाहायनाय जायो बिबार बावनाय बा दै आर्पित खालामनाय बेफोरबायदि आरोना बेयावहाय बा सिन्ता बेयावहाय बे हस्तखौ जोङो बे अर्धचंद्र हस्तखौ जों बाहायनाय जायो So, दिनै आङो दिन्थिबाय मा हस्तनि बिनियोगखौ खोन्थाखो जेनेबा बेखौ मायाव बाहायनाय जायो पताक त्रिपताक अर्धपताक कर्तरी मुख मयूर अर्धचंद्र इसकिनि श्लोकसनि जि मुद्रानि मीनिं बेखौ जों मायाव बाहायनाय जायो माबे समावहाय माबोरैहाय बाहायनाय जायो आं बेखौ दिन्थिबाय सो एक्चुअली जोङो नर्माल लाइफआवबो जों ओरैनो मावना दांना जानाय बा माबा मोनसे खामानि मावनायफ्राव जोङो बेफोर मुद्राखौ जों बाहायखायो नर्माल लाइफआवबो जों बाहायो खिन्थु जों माने मिन्थियासो गाव कारण जों बेखौ माने सोलोंबाय बा बेखौ मोनसे नामजों जों मिन्थिनायनि थाखाय जों जे बुजिनानै मोनो जे दा जों नर्माल लाइफआवबो बेफोरबायदिखौ बाहायो हमनानै सासे सिन्था जाबाथाय आरे नर्माल होमबाबोथ' मा हस्त बाहायदों जों बेयावहाय अर्धचंद्र हस्त बेफोरबायदि आरोना जों नर्माल लाइफआवबो जों बाहायो मिरर नायनाय माबा मोनसे नायनाय जों नर्माल लाइफआवबो बाहायखायो एक्चुअली बेफोरखौ खिन्थु जों नामजों मुद्राजों जों बेफोरखौ माने मा होनो सोलोंथाइनि थ्रुयै जों बेफोरखौ जों सोलोङाखै नालाय जों मिन्थिया बा जों बुजिया ना मोना गावखौनो गाव नङाबाथ' जों ओरैनो नर्मेलिबो जों बाहायखायो बेफोरबायदि मुद्राखौ स' बेखायनो जायफोराहाय मोसानायफ्राव प्रेजेन्ट खालामनायाव दिन्थिनायाव माने इजिलियै जायखौ जों समायना महरै जों दिन्थियो बिनि थाखायसो जों बेखौ नर्मालाव जों ओरै हमनायखौ जों बेखौ समायनासिन हमबाय नङा होमबा बेफोरबायदि बा अरे होननायावथ' नों ओरै हमदोंमोन बेखौ माबायदियै मोसानाय स्टाइलाव जों माबायदि दिन्थिबाय उफ मा खालामबावनो बेबायदि आरोना बेखौ माने साबसिन खालामनानै होबाय बेफोरबायदि आरोना बेनिखायनो जायफोराहाय माने मोसानायफ्रावहाय प्रेजेन्ट खालामनो बा दिन्थिनो थाखाय बुजि मोननो थाखाय बियो मोनसे इजि लामा बियो मोनसे गोरलै लामा बेफोर मुद्रानि मुंखौ जुदि सोलोङोबा बा सोलोंनानै लायोबा जों जोंनि मोसानाय फर्मावहाय जों इजिलि माने दिन्थिनो हायो आरोना माने समायनासिन खालामनानै जों प्रेजेन्ट खालामनो हायो स' बे भिडिअखौ बयखौबो नायनानै सोलोंनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय I hope आं सानो जे बियो नोंसोरनि थाखाय मोनसे मा होनगोन बेखौ नोंसोरनि इन फिउचार जायफोरा माने मोसानाय लाइनफ्राव सोलोंगोन बैसोरनि थाखाय बियो मोनसे इजि लामा होननानै बा गोरलै बुजिनो हानाय मोनसे लामा होननानै आं सानगोन थेंक इउ